सिगांनो साफ्रोमनिसिमबो आंनि गोजोननाय अननाय खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय। आंहा दिनै कट दंमोन जुन 18 आं दिनै थांनो हायासै मानो होनना बुङोबा देहायाबो एसे प्रब्लेम आरो थाखा फैसानिबो एसे प्रब्लेम जानानै दङ। दा बे हिसाबैनो आङो कटआव एटेन्ड जाहैनो हायासै। नागालेण्डआव दङमोन। दा बिराद टेनसनाव दङ आङो, बिराद दुखुआव दङ। दा दिनै आंनि जेनाखि भिडिअ खालामनायनि उद्देश्यआ जाहैबाय आं बेखौनो बुंगोन दानि सरकारा जेनाखि एनडिबिनि केसखौ फोजोबना होआखै आरो एनडिबिखौ जेलनिफ्राय बख'वाखै दासिमबो। दा बेखायनो आं बुंगोन आंनि बे चेनेला खुनु इउपिपिएलनि थाखाय आं चेनेल बानायाखै आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा आंनि चेनेलखौ नायनांगौ गैया आरो नायनोबो नाङा। डाइरेक्ट नुनाय लोगो लोगो नुयोबा डाइरेक्ट दानलांफिन। दा बेखौनो आं खावलायहरगोन। मानो होनना बुंबा खुनु खाजराव गोनां खामानियाव गोनां बे मोनसे सरखार नङा बियो। मानो होनना बुंबा दुनियानि सुबुंफोरजों बा अल बिटिसिनि सुबुंफोरजों रायखुमा जाग्रा, बखि जाग्रा, सैजायै बेबादि मोनसे सरखार आरो बे सरखारा रावखौबो सहाय होनो हायै, रावखौबो माने मदद होनो हायै, गावजों गावनि गेजेरावनो नांलाय खमलाय बुलाय बुसि जायो। दा नुवाखै नै गुरुबासा जेनाखि 13 नं चिरां दुवारनि सिङाव गुरुबासा बिसिडिसिआव मा जादों, खर' बुख्लालायनाय जाबाय, गावजों गावनो बुथारलायनो नागिरनाय जाहैबाय। दा मोनसे बेखायनो बेयावनो मिन्थियो दे मोनसे खाजराव गोनां खामानियाव गोनां मोनसे इउपिपिएल नङा आरो बियो। बे गावजों गाव नायलायनो हायै, गावजों गाव सैलायै, गावजों गाव अनलायै बेबादिखौ लानानै सरखार सालायगासिनो दङ। होमबा आरो बै पाब्लिकफोरखौ बोरै अनगोन, बोरै नायगोन बिसोरो? दा नोंथांमोनानो नायनानै ला। जोंथ' बिराद दुखुआव दङ, बिराद टेनसनाव दङ। जोंनि केसा माला जोबगोन? सिगांथ' होनदोंमोन एनडिबिनि केसा जोबसिगोन आरो एकर्डजों लोगोसे जोबनांगौमोन। सान्ति सक्तिया एनडिबिजों जानाय हिसाबै खुनु सोरबा इउपिपिएलजों सोरबा अपसनजों बे एग्रिमेन्ट नङा, बे जायाखै। दा एनडिबिजों जानाय हिसाबै एनडिबिनि केसा जोबनांगौमोन आरो एनडिबिया आलो गोजोन फेमिलिजों थानो मोननाय जानांगौमोन। दा बेखौनो बिथांमोनहा गावसोर सेनानै जानानै दिनै मानगुरि प्रमद बर' सारमोनहा सेनानै जानानै दिनै एनडिबिखौ आलाय सिलाय खालामदों, गोदाव सोराव खालामदों। बिनि थाखायनो जोङो बिथांमोननि सायाव